आरो नोंखौ नुनायाव हाबा जानाय बायदि नुथार हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रो थागार बुथेथे महर खालामनाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग दिन्थिलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय फिसालाय बिराद आखल आखु लोगोफोर ब्लग खालामनायावनो बिराद खें खें गाबना होयो आरो लोगोफोर ओमफ्राय थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांनांगौ आबार दिनैलाय आरो मिरामिसानोसै आरो लोगोफोरना ओमफ्राय नै माबा थालिरजों आलुजों बुट संनोसै आरो मिरामिसैनो ओमफ्राय लोगोसे खांखिलर भाजा आरो माने फिसालाफोराथ' खांखिलरखौ जाखाया नङा होमबा लोगोफोर ओमफ्य बोरायजों आंजोल' नालाय ओरैनो थाइब्रैसोल' हानानै लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय दिनै माने संनायखौ आं देखायलायला मिरामिसखौलाय माथो देखायबाय थानो नङा होमबा लोगोफोर मोननायखौल' एसे देखायलांसै नोंथांमोननो नायलांबाय थादो होमबा गाइखेर साहा गथा लोंनानै लाग्रोनोसै र' लोगोफोर बरिया टेस्टि जाखादो गथानो लोगोफोर मा गेलेबाय थाखो नोङो बाबा नोंनियाथ' जाथारा गेलेनाया इदि गेलेयो मोनथि हायाव मोनथि मैला नांगोना मोनथियाबा मोनथि जाथारा गेलेनायानो माबा गोसोखांबाय थायो मोनबायबो नै लोगोफोर आंना ओंख्रिया थालिरजों आलुजों बुटजों आरोना रग' रग'नै ओमफ्राय एसे जब होबावनि र' बांद्राय माने दै जादो ओमफ्राय माने मोनबायानोमोन ओंख्रियाथ' अब्लाबो एसे जब होबावनोसै लोगोफोर मोनबाय नै बरिया ओमफ्राय नै लोगोफोर खांखिलरखौबो माने गोरानै एवना दोनहरबाय आङो माने बांद्राय माने खामहोआखै आं लोगोफोर इदिनो माने गेन्द्रि उन्दुबायल' थायो नोङो उन्दुबायल' थायो माने लोगोफोर आंना अमाया 2 month कमप्लिट जाबाय आरो माने मास मोननै कमप्लिट जाबाय नै प्रेगनेन्सिया लोगोफोर माने मास मोननै दंबावो ओमफ्राय दिनै माने मास मोननै कमप्लिट आरोना लोगोफोर जाथारसिगोन संखाव खांखाव माने नै सायाव ग्रोब आरो फिसालाजों आंजों ओमफ्राय लोगोसे ओइ अमा आदार रुगासिनो दं आरो ओमफ्राय माने दिनै फुङाव अमा आदार रुनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दसे माने सायाव मबाइल सबाइल नायनो होननानै जनानै मबाइल दांबाथाय लोगोफोर ओरैबायसा भाइराल भिडिअ लोगोफोर एक्टर एक्ट्रेसनि भाइराल भिडिअ आरोना जुरि बर' आरो सन्जिब बसुमतारी आरो ओमफ्राय देग्लाय बैसागुआव माने मिउजिक भिडिअबो दिहुनदोंमोन ओरैबायसा माने भिउबोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय माने ओरैबायसा भाइराल जादों आरो दा जोङो ससियेल मिडियायाव बुंबाबो जोंफोरा दायसो जागोन आरो फिसा फिसौ इउटुबारफोरालाय मानि हाल्ला नोंहालाय मानि कन्टेन्ट गैया नामा ओरैबायसा बुंगोन आरो एक्सुवेलि इफोरबायसा जोंनि बर'नि एक्टर एक्ट्रेसआबो बहुद गोरोन्थि मावबोयो खायफा माने समाव आरो लोगोफोर ओमफ्राय दायो बहुद माने गाज्रि रिलेसनशिपाव दंमोन जाहैबाय बिथांमोना सानैबो ओमफ्राय दासो माने बेरफ्रुदो बमाया लोगोफोर बमाया बेरफ्रुनानै ससियेल मिडियायाव ओरैबायसा दावराव गावसोरनो माने गावसोरनि फेसआवनो माने होनानै लादों आरो फेसबुक पेजनि गेजेरजों माने बिराद दावराव आरो लोगोसे इउटुबफोरावबो नोंथांमोनाथ' बयबो नुखाबायानो जानो हागौ नाथाय आंहा नुसनफ्लाङाखैमोन दिनै माने कारेन्टआनो गैयामोन आरो मोनायाव अखा हानानै ओमफ्राय दासो माने नायदोंमोन आरो आङो जास्ट ओमफ्राय लोगोफोर ओरैबायसा भाइराल भिडिअ आरो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आङो एसे होना होनोसै आरोना रायजो राजा नोंथांमोन आं जुरि बर' आङो गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनानै लाग्रोबाय थ' आङो लाइफआव बेबायदि जागोनखौ बा बेबायदि आंनि लाइफआवबो बेबायदि मोनसे भाइरेल भिडिअ फैगोन बा भाइरेल जागोनखौ आङो मालाबाबो सानाखैमोन थ' मा खालामनो दा आंनि गोसोखौ आं हमथानो हायियाव आं बेबायदि खालामदों थ' बेयो आंखौ खोथा होनानै जे गुबुन सिख्लाखौ जे इमान थाबनो जे बियो गनायनानै लागोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन थ' जोंनि रिलेसना ओरैबायदि मोजांमोन खिन्थु आङो साननोनो हाया जे बि आंखौ बेबायदि खालामगोन होननानै थ' आंनि गासै प्रब्लेमखौ मिथियो नोंथांमोननि सिगाङाव मा बुंदों जे आंनि प्रब्लेमखौ बियो मिथिया आं बिखौ खोमसियाव लाखिनानै दोनदों बेबायदि होनदों दायो नायदो सन्जिब बसुमतारीया आंखौ मा होनदों नोंथांमोननिसिम एसे देखायनोसै आंखौ खोमसियाव दोनदों होनदों बियो खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों जों सानैबो रिलेसनाव दङमोन खिन्थु जेथिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो
दिभर्सबो जायाखै प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा बिनिफ्रायनो साइड जाबाय रायजोफोर बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बेखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा मालाबा दायो आंखौ एक्सेप्ट खालामनो हाया जेनेबा आंनि लाइफआव आङो रावबो सेंग्राखौ जे आङो बेबायदि थगायनानै बा आङो सिख्लासो बा आङो माबासो आंहा प्रब्लेम गैया जेबो प्रब्लेम गैया बेबायदि बुंफेरनानै जे आं रावबो सेंग्राखौ आङो दिनैसिम आङो बेबायदि फसायनानै आङो लायाखै बा आङो लाइफ टाइम आं बिदि थानोबो हागोन आं जिन्दगीखौ आङो लाइफखौ आङो जुजिलांनोबो हागोन आं हारसिं थानानैब्लाबो मानोना नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आङो मानि थाखाय आं बे भिडिअखौ होनाय जादों बा मानि थाखाय लाबोनाय जादों आंनि गासै प्रब्लेमखौ आं बिनो खोन्थादोंमोन A to Z खोथा बियो आंनि मिथियो जुदि मिथियाब्ला मानो इमान इमिडियेटलि हाबा खालामगोन बियो बे बाथ्राखौसो नांगौ दा आंखौ सानथामनि आगोलाव गासै अल ब्लक खालामजोबदों आंथ' हायरान जाला मानो थाखाय ब्लक खालामदों आंथ' बहुत भाबिनानै पार मोनाखै स' आङो दिनै खोनादों जे बिहा हाबानि डेट फिक्स जाबाय सिख्लाखौ न'आव लाबोना दोनफैदों बेबायदि होनैबाय ओमफ्राय दा बे सिख्लाया जे मिथियामोन नामा जों रिलेसनाव दङ होननानै मिथियामोन नामा दा सिख्लाखौ आङो दाय हमनो थाङा बास बे सिख्लाखौ बियो मा होननानै बियो गनायनानै लानो हाखो आरो आंनि A to Z प्रब्लेमखौ बिमा बिफाया मिथियो रिलेसनाव थानायखौ मिथियो रायलायनायफोरखौ मिथियो लोगो हमनायफोरखौ मिथियो आंनि रुमाव फैनायफोरखौ मिथियो आंखौथ' बियो जेनेबा सिख्लानानै आंथ' बुंना लायाखैना बिखौ फार्स्ट टाइमाव मानसिखौलाय फार्स्ट टाइम लोगो मोनबाथ' आङो बुंना लानो हायाना सब आंनि गावनि प्रब्लेमनि बाथ्राफोरखौ दाथ' आङो बियो जाय समाव आंखौ प्रप'ज खालामदोंमोन बे टाइमावनो आङो बिखौ मोजाङै बुंदोंमोन दे आङो नोंसोरनि न'खरावबो थांनानै फैबाय बा नोंसोरनि न'खरनि गासैखौबो नुदों आङो इनडाइरेक्टलि बिखौ आं बुजायबाय थादों बियो मानियाखै आंनो नोंखौनो नांगौ नोंनो आंदों मिलियो नोंखौनो आं मोजां मोनो बेनिफ्राय बिदि होननायाव खोथाया आगबारिलांबाय आरो आं बुंनाबो लाबाय जे आंहा बिदि आङो सिगां उन्दैयाव आङो हाबा जादोंमोन आरो फिसाला सासे दंमोन खिन्थु जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैला दायो जोङो कर्ट मेरेजबो खालामाखैमोन नालाय बेनिफ्राय आरो डाइभर्सबो जोङो बिदि खालामाखै गामिनिजों जों फोजोबनानै दोनदों आरो लोगोसे बियो मा होनोमोन आंखौ नोंथांमोना खोनासंना लादो खोथाया गाज्रि जादों मानानै गन्थं खोथाया गाज्रि जादों मानानै गन्थं माबा राजाखौ मोजां लाखियाबानो खोथाया गाज्रि जागोन नांगौ लगायनांगौ फन बियो आंनि आगोलनि एक्स बे हासबेन्ड जिथुनिखि आंनि आगोलनि हासबेन्डमोन बिखौबो फन लगायनो होयो बियो मिथियाब्ला जुदि मिथियाब्ला मानो फन लगायनो होगोन हो मोनसे बाथ्रा बुंलाय इमान जुदि आंनि जेबो आङो हाबा जानाय बा आंनि प्रब्लेमखौनो मिथियाबा बे मारै आंखौ बेबायदि बुंनो हाखो जे बिखौ खालाम फन जे फिसालाखौ मोजाङै लाखि आङो बुंहरगोन दम हरगोन इफोरबायदि मानो बुंनाय बिदिथ' खोथा जायाना आरो नै नोंखौ नुनायाव हाबा जानाय बायदि आंखौ नुनायावनो हाबा जानाय बायदि दरनि बाथ्रा हाबा जानाय बायदि खोथा नङा गामियाव हाबा जानाय बायदि नुवानो आंखौ बिनिखाय बे आंखौ फसायदोंमोन नामा हाबा जानाय बायदि नुयिखाय आंथ' सब बाथ्रा बुंनानै लादोंना जुदि इमान मिथियामोनब्ला आं जुदि खोमसियाव दोनदोंमोनब्ला दिनै मानि थाखाय बियो बेबायदि बाथ्राखौ रेकर्ड जानांगौ बेफोर बाथ्राया बेथ' बिनिनो भइस ना नोंथांमोन आरो दंबावो बेखौ लामा नुबा मानो माथो होबाय थायो मानो रायनो आंखौलाय मा दङ बेजोंलाय बानो जाबाय
नोंखौ माबाबो एक्सेप्ट खालामा खारन आं सासेल' फिसाला सासेल' फिसालानो बियो न'खरनि सासेल' फिसाज्लाखौ आङो मिथिनानैनो नोंनिफ्राय गोजान जानो नागिरदोंमोन मिथि मानो रायनो आंलाय मा दङ बेजोंलाय बानजाबाय नोंखौ माबाबो एक्सेप्ट खालामा खारन आं सासेल' फिसाला सासेल' फिसालानो बियो न'खरनि सासेल' फिसाज्लाखौ आङो मिथिनानैनो नोंनिफ्राय गोजान जानो नागिरदोंमोन मिथिबाय आं नोंनिफ्राय न'खरनि सासेल' फिसाज्लानानैनो आङो नोंनिफ्राय गोजान जानो लुबैदोंमोन खिन्थु नों मानियासै आंखौ दिनै नों आंखौ खोमसियावसो दोनदों होनबाय आं माबोरै एक्सेप्ट खालामनो आंखौ एक्सेप्ट खालामनो हाला लाखियाखै बिसोर आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर नंगौ रायजोफोर बिखौ आङो मोजां मोनदोंमोन आङो बिखौ हाबाबो लागोमोन खिन्थु जेब्ला आङो मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आरो गथ' थानाय सिख्ला बेनिफ्राय आङो साइड जाबाय लोगोफोर आं बिखौ बुजायदोंबो खिन्थु बियो बुजियासै खारन आं बिखौ खोमसियाव लाखियाखै बिसोर आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर बियो आंखौ आंनि फट' भिडिअ'खौ लानानै बियो आंखौ प्रुफ खालामनो सानदों जे आं बिखौ गाज्रि खालामदों आं बिनि केरियारखौ आं गाज्रि खालामदों बिनि माने लाइफखौ आं धंख खालामदों आसलते बाथ्राया बिदि नङा आं जुरिजों रिलेसनाव आं दङमोन खिन्थु जुरिजों आङो रिलेसनाव 100% दङमोन खिन्थु आङो जुरिखौ मालाबाबो आं सानाखैमोन जे बियो हाबा जानाय आरो बिनिया आंखौ मा होनदोंमोन हाबा जानायबाबो कुनु खोथा गैया बेफोरबायदिबो बाथ्रा बुंदों आरो इनिफ्राय ओरैबो बुंदों हाबा जानायालाय मा गोदोर बाथ्रा आङो बहुत खोन्थाना लादों बेखौ सब बाथ्रा बुंनानै लादों हाबा जानायानो गोदोर बाथ्रा नङा सबनि लाइफआवबो मोनसे माबा थाखायो माने जानो गोनां प्रब्लेमा थाखायो आं बेखौ आङो एक्सेप्ट खालामगोन बिदि होनदों आंहाबो मिचुर जाबाय नालाय बेफोरबायदि बुंदों बियो बे टाइमाव इनिफ्राय दायो जाहैबाय मा खोथाया आंसो बेखौ उल्टा आंसो माने इखौ ब्लेकमेल खालामदों बा माबादों बेफोरबायदि बुंदों आरो दहायबो फंसे माने आन्टिजों रायलायदों आं बिनि बिमा आन्टिजों रायलायदों जे आन्टिया बुंदों मा नों आंनि फिसालाखौ बरायनासो लादों आरो इमान गिदिर फिसाला इमान मिचुर जानाय सासे सेंग्राखौ आङो पटायनानै लानो हागोन ना आङो बरायनानै लानो हागोन ना बिखौ ना बिहा गियान गैया नामा ना जेबोखौनो रोङा नामा बियो आं जे बिखौ पटायनानै लागोन मा बाथ्रा बुंनो फैदों आं बहुद दुखु मोनदों जाबाय आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि सेराव खुलुमनाय जासिहरबाय